Iya, mama bilang nih roh. Kakak zubain apa? Anu nih mak, anu mama biar lay. Siwari biar lay nih. Nah, singna, puja hane. Ready zabai, sampai bara masih gaya tapi jangan roh. Mak. Tunggu nih. Nah, mikanga, jatuh kuni kestenai. Hah? Nah, ayo. Bubayang ka ai đây. Ai đây. Epa buja buyo. Ai ne hौवाया bो. Gaव थाथारसिगोन आंखौ. गाव मारगोन. गाव नाङा हले. होमबाना आं सिलायखौनो सेबफायना होखागोन. थायो. ओरैनो सोनब्लादो दा अननानै. आंनि सुबाय आरो इफोरखौ. आब'नो गया. जोंना रेडि जाजोब्बाय लाजोब्बाय जेवारिखौ. Nih, jeng kurumnya video. Hey guys, good morning. Nonton kami sini lokasi kebetulan banget tapi ini adalah Lakshmi puja bau video cenga morning time mana, sampai nokorni ada mana video basi mana video, sampai jeng lokasi biar nau kayak apa bagi mana kuinnya kayak mana, engkarnya kayak jeng suki beda, dan dah kulum ni cara lah terus tangannya lah, ada yang guys. So guys, nonton ini video, naik interesting mana langgar, video start kalam sana. Suna, Suna, tu keluar tu ne. Dan coba guys, terus jenuh nak puja guys, langsung lah. Ada mana lagi bina ba? Ada lagi bina lagi juga. Bukan aku selaku segan aku tuh aja. Sebelum berbaik ada mana? Tuklu. Ayo muncul belum pernah benar kan? Alai nala. Kang bay, kulum kang bay sa, bay sa ada, thora se kulum lain se, sort. Air rasa ni, ne, waktu puri bas. Yo boy, ơi, palsi jadi lana boleh boy yo. Yo palsi jadi lah, ini lagi. Oh, langkah atas tu macam. Bukan aku. Dem semata. Dem sengaja apa? Rasa. Beres. Oh, kalau boleh. Kapur. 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 Mesti boleh. Kapur boleh. Oh, kapur. Boleh. Nah, boleh. Rasa. Lato. Ayah. Basta kalau boleh. Aku nak sini orang. Om Shabde Mangalamu Jige Svasadije Sarnastambhuke Gauri Narayan Namaskute Saporivaray Sabhanay Pupa Sampara Unugo Bredi Arigya Kamaraya Mantra Sampurte Om Vishwarupe Sapajja Pajjave Sure
oi dia laboh saya 50% laboh 50% isi laboh paling गिदिर रालबे लाय बुनो ओइ यो गोदोय माबा लांनो बे मैला लांनाया बे लुथार नामा मोजां मानसि गैया मोजां मानसि नांगौ ना बसाफ्रा राखिबालाय अलप दिदिबो আমার তারপর Langkangbaय जोंहा एबारो बिबोनां जायो इसोर खुलुमनाय आरोना लोक्षियानो बिबोनां ओमफ्राय हिन्जाव Kuku, nggak nak nih guys, sendang nama. Ani putar kenai lema bicara. Enggak, mencilok. Putar siapa yang jarang ke benda? Saya siapa yang jeng keda? Angka sampai berani. Guys, belum sampai no. Guys, belum sampai. Sampai tangga segini tuh bawa, sampai tuh puja kori, angkai dapat bicara. Nah. Hello, Maina. Hai nu. Libras. Guys, belum nggak? Kurang मोजां थादिया माथो. खोमसिथार माथो नोंसिनालाय खोथाया नै थिंब्लुब्लु ओमफ्राय जोङो दा गुगुनि जानो फैबाय आरो माबा माबि जायो सोरबा सोरबा गुगुनि सोर मा जाखो जाथ'वाखैनो साना जाग्रोदो गुगुनि जायागोन दा लासै साहा लोंगोन दिनै साबसिन नुदोंबाथ' मैयानोसो देलायलायो लिपस्टिक फोनस्रोलायदो साइसथारबो ना माने साफा खालामसिगोन आरो थारलायबायलै जोंना बसआ गुगुनियानो माथो माबाबो गैया मा होनो दावदैयालाय बोरो दावदै गैया गैला गैला माला थांगोन नोङो माथो जुरिया थांबायानो अ मोनजायबाय नोङो वा मोनजाग्रोबायलै होलाय हाय फ अखायानो माबायदि नै दाबो हागाला अखायानो होग्लायनोसै जोंहा नै देरगासिनो दं जोंना मेदामा फुजानि जालांसै नै गोमो गोमो माबासो लकेल दावदैबो मोनो गाइस नै नायलाय लकेल दावदैखौसो जायो नालाय जोङो ओमफ्राय लकेल दावदै एक्सट्रा मोनदों आरोना देरगासिनो जोंना मेदामा सोरो गुगुनिखौ होग्रोदो माइनावनो नैखौ जोंना अबे जागोन जादो ओइ नै दावदै लाबोदो र' दावदै दावदैया मोजां माबायाखै खोमा गायो इदि मोजां गादो ओइ मोनबाय माथो लाबोदो जोंबो जानोसै गुगुनिया कुन्दुलिखौ नुवाखै नोङो Tadi ketemu bunda. तेलेंगबोनो होननानै थगायदों इखौ नै माबा कुन्दुलिखौनो राजाया मा होनना सोङो इयोथ' मोननायखाय मालिकानो गैला ओइयावसो लायदों खोमा माला गासिनो बैयाव गाजर Mak gajur lah. मालिका दासो मैगं मालिका दासो सफैबाय नै गाइस नेबाय दंमोन जोङो मालिका ओइखै थांदोंमोन लांग्राया बेसे लांगोनथाय बेलायखो बाजैयासो लानो नागिरदों माबायाव मा होनदों सेरसेयाव बेसे होनदों फवा 20 थाखा थरांगायाव
र' फैगासिनो दं ओरैनोसो हरदो ना मादैया गिफ्ट हरदो मादै अनजुआ हो उंबो होननो रोङा सिन्दुरा बुलाजोब्बाय हाबाब मोजां खिथा मोजां देखाय मा बुस्थु नायो आयु हाबाब पेट लें खालामनायनि बेखौना फुजाया मा जागोन दे अखायानो हागासिनो दङ जोंहा दासो हराव बेरायफैयालासिनो दासो नायलाबायदों फुजायानो दैबानासो जाबाय माथो बानपानि बबेयाव ए है पास फुटसो इयाव जाग्रा माबा माबि नै आनैमोना पियास बासिदो आयंआ आलु बासिदो मामिया लं एलेक्सिलाथोमोन एसे फिसाद्रायखौ लाना ब्रा फिसाद्रायखौ लाना बिदिखौ नै आयं लानि दखाना ओरै नैथिबो दं ini deh ayunga betul nih kaman pra alas benda gitu bang patikat nah bang lagi baik bazar खालामनानै नै गय पलिटिं लाबोजोब्बाय बाजार खालामनानै ओमफ्राय ममा ममि जादो नै गथ' फिसाया फै जल्दि फै मा मोनजाखो नोंलाय टेक्लि सोर खिना होखो बादोलै नै गारिया लाफैसोना गारि नाङा नोंनो hei cuman dukana masa जागासिनो दं नोंसोरलाय मा जादों दे रखौ न' सफैलायबाय न' फारसे सफैलायबाय ini माथो Sparta tuku ba tukuaso malay bilona tuku tuku मोनफैलायबाय तुकुआ ani kita dong lagi dah dong disuruh nangke guys esean dontobay bye bye